बिफा फैयिनि नै सिन्था जागासिनो बिफा फैयिनि फैदो ओंखामबो संनो मोना ओंख्रिबो संनो मोना बिफा फैनाय दुस्थ'आनो लाजाया मानसियानो फैद' बैलाय फैबाय नै माम्मि बैलाय बाबा हनै फैद' नायलाय दाबो फैया आरो मा दाबो फैनो मालाय बेसे खस्थ' नायथाय थिखोनांगोन फैनायखौ सिमां गैसा सिमां नङाबा आं लिंलागासिनो मालायनि मावैबासो बुजिगोन दा फैनाय माबायदि नै फैद' बुदों आयै बुदों लिंलागासिनो बैयावबो थांलाय फैनो नंबावबाय बियो बोरो बोरो बिफा फैयिनि नै सिन्था जागासिनो गासिबो फैजोबबाय बिफाया फैयासै नालाय गासिबो फैजोबनाय बिफा फैयासै सिन्था आंना बावबो थांखो बिफाया बावबो थांखो नै फैनाय लगे लगे बाब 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 बिफा फैयिनि सिन्था जागासिनो थांलाय फैलाय सानसुमाखौबो नायहैखांबाय बाब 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 मा बिलाय बारे मा लाबोदों फैलाय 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 लाबोखाबाय दा सुनांगौ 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 बाब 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 मोनजाबाय नै माबा माबि लाना फैबायना बिफाया दाहोसै दाहोसै दोनहैदो सुवा मोङा जानो बियो मा रानखो रानबाय रानबाय बेनोथ' बाब जानो मोननायखाय नुवाखै नांजाबावलानो बिमाखौ नांबावलानो जाबावनोसैसोनो नुवाखै थाइब्रै थाइबा खुगाव सोबाय मा होनलागासिनो ओमफ्रायै
जानायानो जानाय आंलाय नोंफानि खिबो नागारनांला खिबुआ नागारनांखाला अबा थांजागोनबो नङाबा अबा थांखोमा जाबावगोनबो बोरो आंलाय गावहाल' म' सोयो आंनो बोरो बाब सानसुमाखौ नायखांबाय हासिब गन्थां गन्थि लाना फैबाय नै थांनो लिंलागासिनो फाग्लि बायदि उन्दुहैखांबाय बिसिनायाव मुसावबादावनो आंनोसो दा लाबो बिफा गैयाबा मा जागोनथाय मुसावबादाव फाग्लि बायदि उन्दुहैबाय बिसिनायावहाय उल्थां फाल्थांनो मानसि खासुनानै बुरजा फैनानै हाबनानै आइटेम लाबाय गोबाव खालामदों